Bukan illegal immigrant push back. Punya hak di borok nomor, boleh. Punya hak di borok nomor, hanya kita coba kontrol kali le. Petisi terang tak boleh. Apa ni kami nak cakap sama orang ini kan ini kabong ni cakap double kan bab kata ni kabong ni cakap Illegal immigrant go back. Petisi long le. Komisasi long le. Nanti kami minister. Nanti kami minister hukum dan salah tadi salah Nanti kami minister hukum dan salah tadi सामना करते हुए बांग्लादेशी सारा भारत वर्षनि illegal immigrant issue je kendra sarkar notification jari khaimani obona samong khlaijak nangthong abo tabuk bo bunya hau khlaijak tongkhane chinora khlaijak ni bagai bona khlairena ni bagai ching tini ni rally khlaijak tamke talsa romoy je saklaijak mani talsan bisindo detention camp rok khlaijak na himalay tawsi darate tipra haste o khlaijak ya सबना यसी सोना नल सबना मात्र बेना अबनि पागे पूरा दायी स्टेट गभर्नमेंट आरो ताई कुनो फुइजागनाय साजागनाय बाकी करी एकदम सराय कारण इंडिया गभर्नमेंट जतन जानि जा स्टेट न अबनि दायी तरी रिजाक नंगनि हाव नर रुतुकारी दि डिटेंशन कैंप पांगे आइडेंटिफाई खाइ रिपोर्ट खाइ दा डिटेन नि परे नर रिपोर्ट खाइ दि नि ऑर्डर खाइ जा इनका आ जगह किंतु बुइनि हावले सिंग एक्शन नुगै तंगो त्रिपुरा हाव ताबुक जरा ना डिटेंशन कैंप तांखा ना आइडेंटिफाई खाइना बागे टास्क फोर्स गठन खाइके ना सरकारी भावे कोनो प्लानिंग पदक्षेप ना हाजाका आबाहाय कोनो प्रमाण करिखो आदो ताबुक जरा एत बड़ धरनेर आबनो मान खाइनाय हिनि कोनो कतर रेलि बस्तु नुगलायानि बागे जों अब खाइना नांगो अबसिनि देशनि हानि बंशनि खिनांनि व्यापार हनै जों अब खाइनानि नांगो हनै मने खाइना दिनैनि रेलिनो जों आबाहायकै एक कक नारक लाइनायनि बागै जों अंखर लायो एसआईआर जदि लागु खांगे तिप्रासारनि बागै कोनो खति दस एसआईआर लागु खांगे तिप्रासारनि बागै खति करि गोबांमा बरना आबनो तै कमेन्ट्स खाइका तामनि बागै आं खति करि होनके त्रिपुरा हा माने तिप्रासारनि हा जों तिप्रासारनि डिमान्ड तामो अ हावो फातार हानि बर हापायै बेनि बाबे जोंनि मानथाय सप्ताय अधिकार बेबाग नाय तंगायसा जों हानि बेसाखाय माचाया मानियाङै बन्चितङै खाजागै तंखा इनका अ जगाव फातार हानि रुतुंना थांतनि माने फातार हानि बरंनो लामचायाते हापायनै बरंनो रुतुंना थांतनि तामु आनि हानि बेसानि बरंनि बिपद फायनाबा त्रिपुरा माने त्रिपुरा हानि बेसा अ जगाव एसआईआर इमप्लिमेन्टिंग खांकाय एसआईआर नि गाइडलाइन सावो निनि भोटार जुदि 18 गाइदं खांकाय नों 2000 आसायमा कलायखा कारण 18 बोसोर चलाय भोटार काव हिंकाय नों बो फेमिलि निंखा निनि फेमिलि नि चेक खायजांनाय हिंकाय निनि फेमिलि निनि बाबुनि नायखा जे नाय थांमनि परे ब 1980 व तंग बिनि डेट अफ बर्थ भोटार तंगि मानु 1960 व करै हिंका बो फेमिलि नाय आसाय खाना जे किउ नाय आबनि परे आबो हायके तीनटा ब चारटे जेनारेशन जत जेनारेशन नांगो आबसे दरा उसुलि थानाय तब 1952 नि भोटार लिस्ट निनि बंशनि याफानि बुमुं तंना नांनाय बर कायसासे अ हावो नागरिक नि को सिजाकनाय एसआईआर गाइडलाइन नि मुताबिक अदरवाइज इंगि माया हिंका आबो साबो फातार हानि बर हापाय चिंता फातार हानि बर हापायनि बर जेब्ले
जों दा हानि बसासि त्रिपुरा माने त्रिपुरा हानि बसांखाय जों त्रिपुरा साले एसायार ताम प्रब्लेम ना दङ आंनि मथे तो प्रब्लेम ना करि ताबो कायसा एग्जांपल रनाय नि नग सिको खाबजागो नै नों पुलिस ना इनफरमेशन रेखा पुलिस थाङै न ताम खगजाकासो सिंनायबा नों न खगो नै न त एरेस्ट खाइमेब्ले ठीक आबो हाय हापाइनायनि सि इनकरि खाइने जोनो त इनकरि खाइना कया तबे नै मानो तामनि बागैखाय जिनि अरानि बररक जुदि साक न आनो बसे खाइदि हनि तंनाय तंमु दलसा आबो हायके दाबि खाइ दंहेले नों मो खाइदि ना सिकक नल जों गंग्रै तंखाय नों मो सिकक बायबासो न बुजा गानो कारण सिकक कोन खगि चालाय दङ जागा नों मो दा फना फाइदि चा फाइदि खाय जाय दङ मान जरमान जाखांखाय नों मो सिकक दल खबजखसिनाय हिंगा गाजै नों हानि बुसांनि तंखाय आ सिकक दल फानरुय नों लगिरि तंनान कगया सर जेहेतु जे इलिगेल न जों तो पुशबेक खेने रुखलाय हेदेबा बांलादेशी जे थायो रहननान बागै इनके तावसि जातो नायमथां बाहानि बिसिंते रममान सिमजे नुको रहनमान नुचा ताम आबो न सिमिया आबो जोंबो सावो जोंबो प्रश्न खाइ दङ कारण कायसे राष्ट्रनि बेनि बाबे हाबै दंफायने रनो रुतुगै मानै दंखांखाय अथवा पाब्लिक फान क्लेम खाइ दंखांखाय बा जुदि रुतुगै मानजा का विदेशी न हंखाय लामचायाते हापाइनै बरक न हंखाय पुलिस बनो आइनगत बाबे एरेस्ट खाइना नांगो गथानाव खबर लकब सबना नांगो लकब सबनानि परे अरण्य आदाলত निर्णय खाइनाय आइन विभाग निर्णय खाइनाय बा कयदिन बा कयमा जेल तंनाय आबनि परे बनो अफिशियली बाबे अनाउंस खाइनायनो जे हानि फाइके आ हानि बॉर्डर सिक्योरिटी फोर्स बाय आबनो पोस्ट बैक खलाइले हैंड ओवर मा खलाइले किंतु आबो हाइसिनर खरकचाना पना ताबु जरा खलाइजाक माने नुग्याखो आबन बगिना आं पासिं छावो अ जगह कुनो एक्शन प्लान ना हाजागिया आबो सम्पूर्ण ताबु गेरा जे चली तंगने आबो पब्लिक न फाकिर माने बक्तव्य से आबनो से गसिनाया ऑफिशियली बाबे एक्शन ना बगिना और रैली आबन बगिना नरकी पॉलिटिक्स ती दे सम्पूर्ण नन पॉलिटिकल अवश्य जाति गायसनिया जों जतन कबग अ हानि बुसा थुरुक बतंग वांगि बतंग कलय रियां मल्स मग गारु देबरमा जमातिया नवातिया जों जतन तंग और खाय देशी बाय विदेशीनि व्यापार से जातिनि व्यापारिया जे देशी विदेशीनि कारणे जों जुदि अर हांगै तंगनानि जानखाट्रांगै तंखांखाय जत देशीनि बर माने जे अहानि नागरिक जिनुइन जे नागरिक बर जतन आंदोलन सामिल ना नांगो बर जतन विदेशी न पुजबे खाइना बै खरांथि सना नांगो विदेशी मुक्त भारत खलायै जों सिराय सायके जोंनि तंकसांनि लामन जों नाहारै खातं लाई यासलि नानानि नांगो आबनि बगिनो आं मने खायो ता अब कुनो धर्म निमाया कारण एज ए इंडियन सिटीजन एज ए त्रिपुरानि सिटीजन हिसाबै जों अब दाबि खायो कुनो त्रिपुरा सांगलिया जों हानि गोसा जत हानि गोसानि न अधिकार दंगो सर इगो हमरा बांगाली बो जागा खलाय के आनर बांग्लादेश दं और भाई गोबां माते फाइट दं आम हा त्रिपुरा